Hi everyone, welcome back to my channel. दिनैहाय लास्ट डे जागोन दिल्लीयाव ओमफ्राय दा आंनि लोगोखौबो लोगो हमलांनोसै आं दा दंफैयो भेगासाव जों भेगासावनो लोगो हमगोन दा नोंथांमोनहा नायलांफाबाय थादो मा खालामनाय जायो जोङो दा मल सिङाव फैबाय लोगोहा माबा शपिं खालामनांगौ दं नालाय बिनि थाखायनो एसे सिङाव फैबाय फट'बो लाबाय जों बिदिनो रायलायलायबाय मिनिलायबाय ओमफ्राय बिदिनो शेयार खालामलायबाय बायदिसिना डिसकास खालामनानै ओमफ्राय जोङो मोनाब्लियाव बावहाय मोनसे फिल्म प्रमोशन जागोन बेखौ नायनानै थांगोन बे फिल्मानो जादों माबा जातुनु चुरेल तकरी दा नोंथांमोनहाबो हायोबा नायलांफाबाय थादो आं एसे देखायगोन एक बार अपने लिए जोरदार शोर मचा दो दोस्तों मैनू पता नहीं हुंदा सुकून की तैनू
Please welcome on stage Sukhi Musical Doctors. अभी अभी 1 घंटा ना 1 घंटा सारी दुनिया सब कुछ भूल जाओ, ठीक है? गाने चलेंगे